दाना एवनानै लाबाय ओमफ्राय आं बेखौहाय एक्सट्रा पार्सनेल जागोन आरोना माने गोरान थावजोंहाय जानो लुबैदों फ्राम फ्राम बेखौ आङो जाग्रोदो आरो नोंथांमोनखौहाय सिनिलावहाय बयखौबो गोरों खेबसेबाव दिनैहाय फरायनायखौ होनाय थालायबाय नोंथांमोनखौ नायलांगोन होननानै आसा खालामबाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट आरो लोगोसे साबस्क्राइब खालामलांदो अननानै नोंथांमोनहा बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो माबादों पलिअ दौदों मालाय पलिअ दौग्राफोर आबैनिसो बेखौ संनो हाला 방치하는 마히 하인데 하인레마 하인레마 안들 궁갈래나니 마해 아요 하인데 दा मोनबाय बेखौ आं दा हारसिं जागोन आरो जानो लुबैदों मैगं बारिफोर नागिरसै आं दा मोनानि थास' बिसंजों टमेट' ओमफ्राय दाउ गोरलै बेदर ओमफ्राय आलु गोरलैजों संबाय आरो नोंथांमोना लांबाथाय एबारनो फार्स्ट टाइम आरो बे बोसोरावहाय नोंथांमोना आंनि संनायखौ माबायदि mẹ thơ xuống gần cứ rồi ra rồi đừng có lấy mà đi không cái gì đây để khóc ra xuống ra thôi này mà bị đổ mà bị đổ đầu bôi lại आलु नङा टमेट' नङा आलु बोहोदेर सामब्रामखौ फुहोदेर देलाय बाजैया बुंखायो देलाय नोंहालाय मिरामा माथो होनना फोरोङो देलाय फोरोंलाय बुजिया बे जाबाय बेखौ जाबाय फोरोङो ओमफ्राय नै र' मारै फोरोंलाय जाखोब्रा आलदा होनो रोंसै बेखौ फरायना दै होला आंखौसो डाइलग होबावबाय नोङो हाजों गेब्रावाथ' रोंखाया नै बेखौ मा सहोनो टमेट' गेब्लेहोदों आरो जानो लुबैथाव नुखाबाय बै मोनसे स'आ ओंखामा खननै गाबबाय मा खालामनो 무아는 거 뭐. 너 그거는 나. 이거 봐. 이거 와보 하는 나. 와보. 정타 다이래 워 하는. 이틀리. 와보. 정들. 야보. 야보. 왜 급식으로 주시. 야보. 야야야. 너희 이거는 뭐든 안 오는 나마. 너. 말고
Kepang plat sih. Di semua dengan nona. Kebaik. Toh.